खुलुमबाय खुलुमबाय इंराजि गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसेनो अननाय सिबिनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। गोदान बोसोर 2025 इं मायथाइयाव आं नोंथांमोनखौ बडलेण्ड रादाबनि जानानै बरायबाय। आसा खालामो बे गोदान बोसोर 2025 मायथाइया नोंथांनि जिउआव गोबां सुखुनि रादाब लानानै फैयो आरो बेजों लोगोसेनो जेरै गोजाम बोसोरा रंजा खुसियै बारनानै थांबाय बेबादिनो बे गोदान बोसोराबो रंजा खुसियै बारलांगोन। नोंथाङा गावनि जिउनि मावनो लानाय थांखिफोराव मोजाङै जाफुंसार जानो हायो आरो गोग्गो देहायै बे 2025 मायथाइयाव मोजाङैनो उथ्रिसार जानो हायो। आसा खालामो 2025 इं मायथाइयाव नोंथांमोननि सिमां आरो थांखिया अराय जाफुंसारथों बेखौ आङो बडलेण्ड रादाब नखरनि जानानै अराय हास्थायहरो। बेजों लोगोसेनो बे रंजानायनि बुब्लियाव नोंथांमोनहा जाहाथे गावजों लोगोसे गावनि नखरनि गासिबो सोद्रोमाफोरखौ जोथोन लायो एबा सांग्राङै थायो बेखौ आं आसा खालामो। खुलुमबाय आं एमबि मैखोम। गोदान बोसोर 2025 इं मायथाइयाव आं नोंथांमोनखौ बडलेण्ड रादाबनि जानानै बरायबाय। बडलेण्ड रादाबा नोंथांमोननि गेजेराव राव, हारि, हारिमु, धोरोम, राजखान्थि, रांखान्थि जेबो फारागथि सानालासे थार आरो सैथोनि रादाबखौ लानानै फैगोन। आं मुस्रि नलनेश्वर बसुमतारी कक्राझारनिफ्राय बडलेण्ड रादाबनि खौरांगिरि। राजखान्थियारि, रांखान्थियारि, समाजारि, सोलोंथायारि फारफ्रोमबो बिथिङाव उदां आरो सैथो खौरां फोसावनो हानाय बायदि गोदान बोसोरा जाहाथे जोंनो गोहो होयो बे मिजिंखौ लानानै आं गोदान बोसोर इंराजि 2025 मायथाइखौ बरायो। बेजों लोगोसेनो बडलेण्ड रादाबनि गासै अनसायगिरि रायजो राजाफोरनिसिम गोदान बोसोर इंराजि 2025 मायथाइनि आङो सिबिनाय आरो खुलुमनायजों लोगोसे गोजोन एबा गाहाम हामलायनायखौ साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम बावहरो। एसेनोसै, गोजोन्थों। खुलुमबाय आं धेमाजि जिल्ला गेजेर जनानिफ्राय खौरांगिरि सन्जिब ब्रह्म। 2025 गोदान बोसोरनि बयनिबो बर' रायजो राजाफोरनि बडलेण्ड रादाबनि नखरनि जानानै आं गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। लोगोसे आङो फैबाय थानाय समावहाय बडलेण्ड रादाबनि जानानै बर' रायजो राजाफोरनि अरायबो उदां खौरां फोसावगोन। गोजोन्थों। गिबियावनो गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि अननाय खुलुमनायखौ आं जासिहरबाय। आसा खालामो नैबे गोदान बोसोराव बयनिबो जिउआ इसोरनि अननायाव मोजाङै मोजां जिउखौ दैदेनलांनो हायो। बिनि थाखाय आङो बयनिसिमबो इसोरनि खाथियाव आर'ज खालामबाय। आङो क'क्राझार जिल्ला फटबुजरानि खौरांगिरि गौरी ब्रह्म। गोजोन्थों। खुलुमबाय तामुलपुर जिल्लानिफ्राय बडलेण्ड रादाबनि खौरांगिरि आं अजय मोसाहारि। गोदान बोसोर 2025 इं मायथाइनि दुलाराय बर' माहारिनो बडलेण्ड रादाब नखरनि जानाय आं गोथार हामलायथि बावहरबाय। बेजों लोगोसेनो जि सिगाङाव जों बडलेण्ड रादाबा जेरैबायदि बर' माहारिनि गेजेराव राजखान्थियारि, रांखान्थि आरो समाजारि बिथिंनि मोनफ्रोमबो खौरांफोरखौ जेरैबायदि फोसावबोबाय थादोंमोन थिग बेबायदिनो उननि समाव बा फैबाय थानाय समावबो बडलेण्ड रादाबा रायजोफोरनि जानानै अरायबो खौरां फोसावलांबाय थागोन होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिबाय। गोजोन्थों। खुलुमबाय आं कार्बि आंलं जिल्लानिफ्राय हिंसां नार्जारि, खौरांगिरि बडलेण्ड रादाब। 2025 मायथाइनि गोदान बोसोरनि बडलेण्ड रादाबनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनाय जासिबाय।